खुलुमबाय, आं दिनै गोदान रादाब लानानै फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव। गोजोनथाव खौरां। पुलिस बिफाननि मावख'गिरि बर' फिसा समरजित बसुमतारीनो आसाम पुलिस बिफाना सनानि मेडेल बान्था गथायदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे सुबुङा दालांनिफ्राय दैमायाव बाज्रुमनानै जिउ फोजोबना लानो नाजानायाव बे सुबुंखौ रैखा खालामना सुपार हिर' महरै गावनि साहसजों दिन्थिना होनायनि थाखाय सनानि मेडेल बान्था मोननो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला पुलिस मावख'गिरि समरजित बसुमतारीया करिमगन्ज जिल्लानि पाथारकाट पुलिस थानानि अ.सि. जानानै दं। दा बिथांनि गुबै न'आ आथिखालनि तामुलपुर जिल्लानि जाब्रांपारा गामियाव। नैथि खौराङाव दं बुहुमनि गेजेरावनो मोसानाय बादायलायनायाव सासे बर' लाइमोना ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हादों। बुहुमनि गोबां हादरनिफ्रायनो सा 250 मोसाग्रा सुबुं बादायारिया बाहागो लादोंमोन। बे मोसानायाव बादायलायनायाव बर'नि आगोमा फिसा मिन्थि बसुमतारीयाबो ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हायो। मोनसे दुखुनांथाव खौरां। माहारियारि थाखोआव गोबाव समनिफ्रायनो फुटबल गेलेबोनाय फुटबलार उत्पल बसुमतारीया रुंसारि जाबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा मोनसे समाव फुटबलार उत्पल बसुमतारीया गावनि आथिंनि जादुजोंनो नेशनेल बी डिभिजन स्किम गभर्नर गल्ड काप बरदलै ट्रफियाव गोख्रोङै मिथिसार जानायमोन। दा बिथाङा रुंसारि जाबाय। ब्रैथि खौराङाव दं मैया आसाम गेस कम्पानि लिमिटेड दुलियाजाननि मोनसे थान्दै हानजाया आसाम सरकारनो फालांगियारि मुलाम्फानि मोजांनि थाखाय 5,07,43,470 चेक गथायदों। बे चेकखौ आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव गथायना होयो। बाथि खौराङाव दं गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुधनৈ लाटापारा गामिनि थागिबि बिफा रुंसारि कबिराम दैमारिनि फिसाज्ला खिरात दैमारिया थांनाय 30 अक्ट'बरखालि मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय गोमानानै दं। सोरबाफोर खिरात बिथांखौ बहाबाफोर नुदोंब्ला स्क्रिनआव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव फोरमायहरनो हागोन। बिथांनि बिसि दीपिका दैमारिया खावलायहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। चेनेलाव गोदानब्ला